Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय जोङो दायो थांगासिनो सहमाव लावदुमा सु बायगोननो बहाबा थांनो नागिरदों नामाथाय सोंनो र'। ओमफ्राय आंबो माबा मोनसे बायनो नागिरदों माबा माबि गस्लाफोर। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो ओमफ्राय र' सोंना लानो र' बा जोंनि बे मेथाइखौ मोजां मोनदों ना मोनाखै नोंथांमोना? आंथ' बिराद मोजां मोनो। दाउदै नों आंनि बायहां गुब्रुहां मालाया जेखि बुङा मालाया उरसोम उरसामबाबो सना नोंनो आंनिखा नोंना बेसे मोजां खोथा होनो। स' लावदुम नों मा बायगोन? बुंनाया आंबो खम खालामलाय बैसागोनि गस्ला लंपेन्ट मा? बैसागोनि गस्ला लंपेन्ट बैसागोनि बरिंया सानग्लासआ बिराद डेन्जार जासोलै माबायानो इन्ड'नेसियानि लाबोदों आं। Indonesia? Wow, मालायसो। नोंलाय फरेनाव खैथा कान्ट्रि गिदिंखो? Only 3. 3. मामायाव? Bangkok. Bangkok, Indonesia, Malaysia. मालायफोरासो ओमफ्राय फट'आनो गैया माथो नोंनियालाय? लोमजानासो थादों। लावदुमा फरेनाव थांनाया लोमजानासो थादों। सुना दोनदों ओमफ्राय माबायाव मायाव? इन्ड'नेसियाव। ओमफ्राय जोङो ट्रलिबो बायनांगौ ड्रेसबो बायनांगौ नायनोसै मा मा बायनाय जायो थुदो बिदिब्ला। नै आरो थांलायनोसै आं नै गाबोन सबनिया। बा मालाय लावदुमा माबा थांनो मा थांगोलै? दुबाइ थांथ'ला आं माबाखैनो थांथ'नोसै फ्रान्स बे मालदिभ्सखैनो थांथ'नोसै। बा मालाय मलदिभ्स थांगोन? बा मालायसो आंखौ लांफालै। नोंसोरखौ उनाव लांसिन दे। आंखौ लांफायाबा नोंखौ थांनोनो होआं। मुझे लेके नहीं जाओगी? मुझे लेके नहीं जाओगी? बाद दोनथ'। कर'ना टेस्ट खालामदों नोंनिया कर'ना ओंखारनाबा आंखौ थांनो होगोन ना होआ नों? आंनिया कर'ना ओंखारबा? माय कुइसन। आं कर'ना ओंखारबा नोंखौ थैनोबो थांनो होआ। नोंगोना नोंनालै? नंगौ ब्रा। नैबे आंनिया कर'ना ओंखारबायलायनो। नोंखौ दोनलांसै आं थांसै। ओइ देखो। ओइ देखो। नोंनिया ओंखारबा आं थांगोन ब्रा नोङो नेक्स्ट इयाराव थांदो। मोनमारगोन खोमालाय थांनो। मोनगोन रखम मोनदां थांनो। मानो मोना? थांनो होगोन होनाया। फुजागोलै। बिगुरा जिजोब्बासो। नों आंहा बिगुर बिसिनो दम दों नामा? दम दोङो? गुर जिलांजोब्बासो। थाम्फेला गुर हैया। Swear I won't forget this, why do I regret this? In my mind reckless, thoughts are feeling endless. Sitting up I'm breathless, anxiety's infectious. I feel so defenseless, betrayed and embarrassed. I hate being open, I hate being broken. I feel like an ocean filled up with emotion. Anger ain't a potion, rub it on like lotion. I can feel it soaking, reopen, the scars have awoken. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. I can't move on till Iku posaide. Naik naik. मोजां।
ओमफ्राय नैबे white and purple थादेरनाया नैबे दा गाननाया बेखौ ओमफ्राय आरो बै black जों सेरि कालारा बे थानायखौ बे मोननैखौ लाहोबाय आरो बे मोननै शुखौनो आं पसन्द जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय जोङो ट्रलि बायनो थाखाय फैबाय बे VIP आरो ट्रलिबो नांखागौमोन दंखायो अब्लाबाबो एसे गिदिरखौ नांगौमोन मालाय मा बायनो नागिरदों नुवाखै मा थांनो नागिरदों नोङो हा नैबे स्काई ब्लुखौ आंनि थाखाय फसायबाय आङो ओमफ्राय गोदोराबो बारदाय गोदोर लाङा नालाय डिस्टार्ब जागोन जेनेबा माबाफोर थांबाथाय बेखायनो बाराद्राय फिसाखौ लाया गोदोरद्रायखौबो लाया आंनाव फिसाया दङ आरो गिदिरा दङ आरो ओमफ्राय बिदि मिडियाम साइजआ गैलामोन गाज्रि जाबाय सेना ओमफ्राय दा बेखौनो फसायबाय आङो बेखौनो लानो ना मानो जाबाय आङो ओमफ्राय रेड कालारखौबो फसायदोंमोन आरो ओमफ्राय बे आंनो पार्पलसो नांगौमोन ओमफ्राय पार्पल कालार गैयामोन खिन्थु रेड ब्लेकखौ मोजांथार नुदोंमोन आरो बेखायनो माखौ लानो जाबाय आङो र' नायनोसै माखौ समायनाय बायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय खिन्थु खिथाहरबालाय माथो जानो आंथ' अलरेडि बायखाबाय नोंथांमोना खिथाहरबाबोथ' आङो एक्सचेन्ज खालामफिननो हालाना बायखाबाय आरो रेडखौ लावदुमनि थाखाय लाबाय ओमफ्राय स्काई ब्लुखौ आंनि थाखाय लाबाय आङो गोदोर गोदोरखौ लाबाय आरो बै फिसा फिसाखौ लायाखै स्काई ब्लुआवबो गोदोरखौ लाबाय ओमफ्राय रेडआवबो बे गोदोरखौनो लाबाय आरो कम्फर्ट नङा मोखाङानो ओंखारलायलांगोन माथो बे मोननैखौ लाबाय ने बे लावदुमनि ओमफ्राय आं नै सहमावहा फैदोंमोन नालाय ओमफ्राय बडि शपनिफ्राय बिदिनो आङो क्रिम ओमफ्राय फेस वाश ओमफ्राय लिपस्टिक लादोंमोन खिन्थु बडि शपनि लिपस्टिकआ एकदम घटिया मोजां नङा आङो नोंथांमोनखौ लानो थाखाय थिनाखै बडि शपनिखौ एकदम मोजां नङा लिपस्टिकआ आरो खिन्थु बडि स्क्राब बा फेस वाश बा क्रिमा बिराद मोजां आरो भिटामिन सिनिया
किन्तु लिपस्टिका एकदम बेकार बिनि आं मोजां मोनथारा ओमफ्राय आं सहमाव फैबाना ड्रेसफोरखौ आं एसेबो फसाया माने बेलेगा फसायो खोमादां आरो मालाबासो गांसे बा गांनै बिदि फसायो ओमफ्राय मालाबासो आं गांसे नङाबा गांनै बिदि लायो सहमनिफ्राय आरो बहुत एक्सपेनसिभबो ना बेना एक्सपेनसिभबाबो बुस्थुआ मोजां जाबाथाय मोजां नाङो न जेनेबा पैसा वसुल टाइप जानांगौ आरोना बुस्थुफोरा किन्तु बियो हिन्जावसाफोरनि आरो किन्तु हौवासाफोरनि कालेक्सना बिराद मोजां मोजां सहमाव केलभिन क्लेनानो जा आरमानिनियानो जा सुपार ड्राई बिराद मोजां मोजां ब्रेन्डनि दङ आरो बेयावहाय मोजां मोजां मोनगोन हौवाफोरनिखौ किन्तु हिन्जावफोरनिया घटिया मोजां मोना आं ओमफ्राय नै रायलायनो सिटि सेन्टारावबो मोनफैबाय जोङो सहमनिफ्राय सिटि सेन्टाराव फैबाय आरो नायनोसै बेवहाय मा लानाय जायो सेन्टाराव माबा माबि लाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय लगे लाखांनानै one and only one my favorite Forever 21 आव फैबाय बिराद मोजां मोनो आं बेनि जितु आंनि माने बिराद लुगैनाय बायदि मोनो आरो आं गस्लाफोरखौ बेखायनो बेयावहा गोसो बायदि लाबाय आङो Forever 21 आवहाय जिखौ फसायदों नायनोसै माबोरै नुयो ओमफ्राय नैबे वाटारमेलननि खिराखौ जि मोजां नुदों आङो बेखौ लाबाय आरो आङो ओमफ्राय हेयार बेन्ड्स बिराद मोजां मोजां फैदो नै नोंथांमोना लांफैनो हागोन Forever 21 आवहाय बिराद मोजां मोजां मोनगोन ओमफ्राय जायगाया जाहैबाय डाउन टाउनावनो लामा जिङावनो आरो ओमफ्राय नायलाय आं मा लाबोखो मा बायसोखो लावदुमा सेंग्रा मानसियानो जि शपिं खालामनो हायो आयु उन्दुना जल्दि फाय आरो उनथिंबो दंबावोसो उनथिं Ini mah bilang